आयु दानथालनि जाखादों दा जानायाबो नंगौरा जाना हो लागाव आदैमोन बोरमाया बेसे लानाय 3000 दा ज'यैनो जागोन ना ग्रुपावनो दा खामानि मावग्राफ्रा फैसा होग्राया नोंसोर सानै आरोना आयो जानांसिगोन उफाय गैला फैसाखौ जों कालेक्सन खालामना होनोसै नोंसिनो नोंसोरो 500ल' माबा थांसै नोंसिना जों माखासेखौ 2000खौ 2000 2500खौ जोङो होफिनसै नोंसिनो खांनानै 10 जनसो जाखागोन नालाय जोङो नै लोगोफोर जोंना नै बोरमा बेदरा मोना जाथारबाय नै मोनबायानो आरो दसे दोनबावनानै खांसै आरो संख्रि साखिदो संख्रि जाबायब्रा जाबाय ओइ नै जाग्राफ्रा ओरै आरामसे जिरायना दंगासिनो दं बिसोरो एवाबो फ्रामाबो लागाव लादो गावबा गाव मोनसे बोनानै दै नै लांनानै लाना फैदो बे आंनि साखिनाय थानोसैला बुरजा गोनांखौ लाबोब्रा लायबावगोन नामा ओमफ्राय आदानो सारायावनो दोनखाबाय दा मालिका जा बुरजा गोनांखौ हाब गोरमाया देरहांनाय मोनलै एसे मेजेम जाहांबायमोन बारा मोनामाखै गोथावब्रा जाना हो उन्दुबो आयु दानथालनि जाखादों दा जानायाबो नंगौरा जाना हो टाइमथ' कालि कमान 5:44 खरना फिसाखौ बिदिनो बुगासिनो आरो रुगासिनो जायो बेहाबो गुदुं जाजायो गोथावथारमोनलै बोरमाया गोथावथारमोन जोबाखैब्रा दाबो जानो दङ इनि प्लेटआव जाना हो जागासिनो आदा देखाखायो आं गावखौथ' नायदों ओमफ्राय लोंनानै माबानाय नुनो ओंखारनाय नुखायो हाथाया नालाय दानथालनि बायदि लागासिनो दं आरो लागासिनो दं नै आयो बथला गाहायावबो दंबावो नै खैबाथार बे बथल दै बथलखौ खैबाथार लांखो खैबाथार लाबोखो पात्तायानो गैला आंथ' लोंजोब्बाय आरोना जों गासिबो आं जाखांनानै गारहरबाय दा एसे लोंबावनोसै भिडिअ'आबो एसेयावसो बाय